खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 डिसेम्बर 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां नखराव गोजोन थासारि फैगोन गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन जेरावबो देरहासार जानो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन आरो मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन लोगोफोरनि अनसायनाय मोननो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा टेबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखरावबो अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोननो हागोन फरायसाफ्रा मोजां खौरां मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो गोजोनै थानो हागोन समाजाव मान बांगोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन समाजावबो दिनै गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिव एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोआव पजिटिव साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ नखराव दिनै अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाखनाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिव एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोनि साननायफोरा टेबर नांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो खाबु फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन गोदान थांखि लाथ'वाब्ला मोजां लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन नाथाय अब्लाबो गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो गाहामैनो हान्थिनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानिखौ जागायजेननो हागोन नखराव बयजोंबो गोरोबनो रोंगोन देहाया दिनै मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा माबा नङा माबा मोनसे जेंना फैनो हागौ गोसोआव जिंगा फैगोन गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन
बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननायखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ नाथाय अब्लाबो लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।